बाय लोगोफोर दिनै आंनि दखानाव गोदान दख'ना लकेल दानायनि सफैदों दा बेखौनो आं गांसे गांसे बेखेवनानै देखायलांसै जि गोदान फैदों बेखौ नै आं फार्स्टआव बिदनखौ देखायनोसै बिदनाथ' जेनेबा सिङावबो सायाव बिदिनो जाखायो नालाय नै बेखौनो देखायबाय नै बेबायदि बे गोमोनि गुस्थिया बिनिया ग्रे कालारनिमोन आरोना नैबे गुस्थि गोथांनि गोमोबाबो बहुत बेलेग बेलेग नैबे गुस्थि गोथांनि ओमफ्राय नैबे ग्रे कालारनि बिदन गोदान सफैनाय आरोना दिनै जाखिनि गोदान सफैदों बेखौल' आङो बेखेवनानै देखायनोसै नैबे गोजा अरेन्ज गुस्थिनि आरोना नैबे गोमोजों गोमो गावजों गाव आरो नैबे गोजायाव बिदन नैबे गोथां गुस्थिनि आरो नैबे पिंक कालारनि बिदन आरो नैबे ग्रीन डार्क ग्रीननि आरोना बेफोर गोदान बिदनफोरा बेफोरनोसै ओमफ्राय नै दा नैबे बिदनाव आगर लानाय नै बिराद मोजां आरोना बे दख'नाखौ आं दानो होगासिनोमोन गोबाव जाबायमोन आरोना आं फाननो मोनैया आगोलनि खुन्थिजोबनायनि उनाव दाफिनाखैमोन बेखौ थाब मोनाखैमोन नै जा मोजां नुखादों नै जा मोजांखा बियो आं बिराद मोजां मोनो आरोना बे आगरखौ दिनै जा देखायगोन बेयो गोदान सफैनाय गोनजा आरोना नोंथांमोना अर्डार खालामहरदो आरो जायफोरा दखाननि लोगोफोर नोंथांमोन जुदि नायदोंब्ला नोंथांमोना दखाननि थाखाय हलसेल प्राइसआव मोननो हागोन अर्डार खालामहरबानो जाबाय बेबो बिदनाव आगर लानाय गोमोआव बेसर बिबार गुफुर पियाजि कालार होनानै बानायदों बिराद मोजां मोजां आरोना लकेल दानाय दख'ना आरो नैबे ग्रीनाव जि मोजांखा नै ग्रीननि बेसर बिबार गोजा बेबायदि होनानै बानायनाय आरोना बिराद मोजां नुखादों बिराद बेरदों आरोना ओमफ्राय नैबे फारौ मेगन बिदनाव फारौ मेगन होनगोन खोमा ओमफ्राय पाहार होदेरदों आरोना बिराद मोजां नै बेबो आगर रिजि रिजिनो बे गांसे सेम जाखाबाय नैबे गनसि गंसेनि नै बेबो बिराद मोजांथार मानसिफ्रा बेखौ गाननो बिराद मोजां मोनो बयबो जुदि सोरबाया बायनो होननानै साननानै दङब्ला दायो बेखौ आङो स्क्रिनशट खालायनानै वाट्सएप नाम्बाराव हरबानो जाबाय मोननो हागोन नै गोदान सफैदों नै बेयो जाबाय खासि हाथाइ सोरबा जोंनिथिंजाय बेयो खासि हाथाइ होननानै बुङो आरो सोरबा बबेबा जायगायाव आरा हाथाइ होननानैबो बुङो नै बेबायदि आरोना बे 2 पिस दङ खिन्थु खुन्थिया बेलेग बेलेग आरोना बे बेलेगनि मोजांथार आं दायो देखायनो दावराइ मोख्रेबाव आगर लादेरनाय नै ओरैबायदि जारौ ओरैबायदि मोजांखा नै दावराइ मोख्रेबाव आगर लादेरनाय आगर गिदिरनि नै बियो बुहुद बुरजा सफैदों आंनाव गैलामोन माने गांसे ना माल' दङसैमोन नांजोबथारबायमोन बेबो दावराइ मोख्रेबावनो जारौ बिराद मोजां नुयो आरोना बेजों बै आं दाख्लै देखायनाय मुगानि सादोरजों लाबाथाय ओरैबायदि समायखासिगोन आरो फसायग्राफोरा स्क्रिनशट खालायदो आरो होखानाय नाम्बाराव वाट्सएप खालायहरबानो जाबाय नैबेबो बिराद मोजां पार्पल होनायखाय बिराद मोजां मोनो आं आगर गुबै गोमोआवनो जा
बा दावराइ मोख्रेबनो नै बिदियावनो जा आं पार्पल होदेरबाथाय आं ओरैबायदि मोजां मोनखायो आरोना बेयावबो नै पार्पल होहरो माबा मोनसे माने बेरखांनाय नुखायो आरो नै बेबो दख'नायाबो बहुत गिदिर नै आंखौनो थोरोबलायनाय होनदो गोलाव गिदिरखा आखायानो मोनहास'लायानो ओरैबायदि मोजां आगराबो रिजि रिजि बेजों सेमानो बे खुन्थिसेनियानो बेखौ देखायला बेनो बेखा ओमफ्राय नै बै गांनै सफैदों जायनो नांगौ थाबैनो अर्डार खालामहरदो नुनाय लोगो लोगो अर्डार खालाम साननै सानथामनि उनाव अर्डार खालायगोन होनबा माला थाया आरोना ओंखायनो थाब अर्डार खालाम जोंनाव थाबैनो अर्डार फैखायो नालाय लाग्राफोरा नैबे दहाय देखायनाया बेबो 2 पिसमोन ओमफ्राय नैबेहालाय बेबो जा मोजांखाना बेबो बुहुद खुन्थिनि फैदों आरोना सासेल' मानसि दानाय नङा बियो बेलेग इसाननि बेलेग खुन्थिनि दाहोखानाय बेफोरो जा मोजांखा सोरबाफोर नांगौबा लांफैदो गानग्राफोराबो फानग्राफोराबो एभेलेबेल मोनगोन आरोना बेसेबां मोजां नुयो माबायदि महर लगायनानै दायो जोंनि आइजोफोरा आखाइजोंनो ने आसरित आरो बे मोनसे बे रिजिथार बेबो सोरनो अबे कालारखौ नांगौ थाब अर्डार खालामहरदो आरोना बेसेनोसै बे दावराइ मोख्रेब आगरा बेसेबांसै दायो नै गोमोनि बैसागुनि गोमोनि कालेक्सन आरोना बेबो सोर फसायदों नै गेजेराव एरनाय प्लेनखौथ' जिङावल' साइड फुलखौल' जिङावल' आगरखौथ' गानबाय थाखायो नालाय ओंखायनो दानिया बिदिखौ बांसिन गाननो मोजां मोनो आरोना मानसिफ्रा आगर लादेरनायखौ बे 2 पिस दङ 3 पिस मोनसे कुर्टिनियानो बियो गांथाम फैदों बिदिब्ला लोगोफोर जायफोरा दायो नायबाय थाबैनो अर्डार खालायहरदो मानो होनबा बैसागुआबो गैथारला नङा होमबा बांद्राय बैसागु खाथिथाराव अर्डार खालामहरबा अनलाइना माने सानबाखौथ' लाखायो नालाय सानब्रै बा सानबा माब्लाबासो सानथामाव सहैयो ओंखायनो मिनिमाम 5 बा 4 डेजखौ लाखानांगौ आरोना ओमफ्राय मोनहैया बिदिनो माबा माबि जायो आरोना ओंखायनो थाबैनो अर्डार खालायहरदो लोगोफोर बिसोरनोसै जोंनि भिडिअ'आ